दिमाकुसि बड'लेण्ड गेलेनाय गल्ड काप जोलुर बादायलायनाया फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन। खुंथाय आफादा गोख्रोङै थियारि खालामगासिनो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि दिमाकुसियाव बेनिनो दखरा एबसु आरो दिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव खुंनाय बड'लेण्ड गेलेनाय गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ फैगौ सेप्तेम्बर दाननि 13 खालारनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम सोलिगोन। बे जोलुर बादायनाया देग्लाय खुंगा 25थि बोसोराव आगान होबाय। बेखायनो देग्लाय बेखौ रुपाथि मायथाइ बोसोर महरै खुंनो थाखाय सिगाङावनो दानानै होजानाय बानजाय आफादा जाफुंसार खालामनो गासै बिथिङावनो साखाफारा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि मनरन्जन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंसारो। खुलुमनाय थाबाय। दा जोंहा मोनसे फैबाय थानाय 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम जि जेनेबा सिलभार जुबलि सेलेब्रेसन जोंहा जानो थांगासिनो दङ। बेवहाय जोङो फार्स्ट प्रग्राम हिसाबै जोंहा बेयाव मुंख्लं बावनाय थागोन, ओमफ्राय फ्लेग हस्टिं थागोन, बेनि उनाव नेक्स्ट जेनेबा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि कालचारेल डेमनस्ट्रेसन थागोन। बेयाव थीम संनि मोसानाया जोंहा थागोन। अलरेडि जोङो 200सो जेनेबा मोसाखावरिफोरा जोंहा प्रेक्टिस खालामगासिनो दङ। बेनि उनावहाय जोंहा 3टा बाजायाव गेम अपेनिं जागोन। बेखौ मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो खावलायदों, हांख्रायदों बिथाङा फैनानै बे गेमखौ इनिग्रेट खालामगोन। बेनि उनाव नेक्स्ट जोंहा सिलभार जुबलि सेलेब्रेसन 25 इयार्सनि जि सिलभार जुबलि सेलेब्रेसन, बेवहाय जोंहा बिभिन्न कालारफुल प्रग्राम थागोन। बेवहाय जोंनि बड'लेण्डनि बा आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि आर्टिस्ट बिथांमोना मेथाइ खनफैगोन। ओमफ्राय मोसाखावरि बिथांमोना ग्लेमार आर्टिस्टफोरा फैनानै बेयाव कालारफुल प्रग्राम बेयाव जोङो दिन्थिफुंगोन। आरो बेवहाय सेलेब्रेसन हिसाबै जोंहा कालारफुल लाइट आरो बेयाव स्काइ ब्लास्ट स्काइ ब्लास्ट बेफोर जेनेबा थागोन। बेनिफ्राय नेक्स्ट बेनि उनाव गेमफोरा जोंहा जालांबाय थागोन। ओमफ्राय 25 तारिख फाइनाल जिथु गेम, बेयाव जोंहा बिब्दिनो सेम एखे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि कालचारेल प्रग्राम, बर', आसामिया, बाङालि, नेपालि गासैनिबो हारि माहारिनि मोसानाय दिन्थिफुंनाया जोंहा थागोन। बेनि उनाव बेयावबो मेथाइ खनगिरि बिथांमोना थागोन। बेनि उनाव आलासि महरै जोङो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ चिफ गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों, बिथाङा फैगोन। आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो फैगोन। आरो जोंनि बड' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि बिथाङा फैगोन। लोगोसेनो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि माहारियारि आफादफोरनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव बेवहाय फैगोन। डिसिप्लिन मेनटेन खालामनो थाखाय भलेन्टियार्सफोरा जोंहा साखाफारा जाबाय, रेडि जाबाय। ओमफ्राय बल बय भलेन्टियार्स आरो बिभिन्न साब कमिटिफोरा जेरैबायदि जोंना पेन्डेल साब कमिटि, गेट एन्ड पेन्डेल, ओमफ्राय भलेन्टियार साब कमिटि, फिल्ड मेनेजमेन्ट, कालचारेल साब कमिटि, बिथांमोननि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो जोङो साननैसोनि गेजेरावनो जोंनि बे स्टेडियामखौ मोनसे कालारफुल स्टेडियाम जोङो नुनो मोनसिगोन। आरो आसा खालामदों बेवहाय जोंनि जिखिनि वेल विजारफोर दङ, जोंनि बड'लेण्ड सरकारनि मानगोनां जेनेबा दैदेनगिरि बिथांमोना, जे MLA, MCLA, EM पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ दङ, बिथांमोन गासैखौबो जों खावलायदों, हांख्रायदों बेवहाय फैनानै जोंखौ थुलुंगा होफैनो थाखाय आरो मदद होफैनो थाखाय। दा बेखौ जों आसा खालामदों। आसामनिबो मन्त्रि केबिनेट मन्त्रि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन, बिथांमोनखौबो आसा खालामदों बिथांमोनाव फैनानै बेयाव जोंखौ थुलुंगा होफैगोन, मदद होगोन। आरो ओनसोलनि जिखिनि मानसिफोरा बिजनेसमेन, वेल विजार, कन्ट्रेक्टर, जिखिनि सार्भिस हल्डार, जोंनि फोरोंगिरि, बिसेसकरि फोरोंगिरि बिथांमोना जोंखौ माखासे हेल्प खालामगासिनो दङ। आरो स्मल टि ग्रवार्स एस'सियेसन, जिखिनि ग्रवार्स दङ, टि प्लेन्टार्स जेनेबा जिखिनि दङ, बिथांमोनाबो जोंखौ माखासे रांखान्थियारि मददखौ जोंनो होदों। बेनि थाखाय बिथांमोनखौ जोङो बोरैहाय हायो मोजाङैनो जेनेबा बेयाव रिसिपसन खालामनानै जोङो बे टुर्नामेन्टखौ ग्रान्ड साक्सेस खालामनायनि थाखाय जोङो अरायसम सान हर जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो बै बिथांमोनखौ जिखिनि मदद होगासिनो दङ, बिथांमोना जोंनि टुर्नामेन्ट कमिटिनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननि सेराव बिथांमोनखौ जोङो साबायखर आरो अननाय आरो सिबिनायखौ जों बावहरनाय थाबाय। देग्लाय जोङो सिलभार जुबलि सेलेब्रेसन हिसाबै जोंथ' सानदोंमोन बेखौ फ्रि होनो गासैबो फैनानै जाहाथे नायफैनो हायो।
दा बिदि जोङो सिन्था खालामदों नाथाय एसे सम नांबावगोन जोंखौ बे डिसिसनखौ लानायनि थाखाय जोंनि गोसोआ नाथाय सिलभार जुबलि सेलेब्रेसन हिसाबै जोङो फ्रि बिना टिकेटाव जोङो नायहोनो थाखाय जोङो मोनसे सिन्था खालामगासिनो दङ आरो जोंनि फाइनान्सियेल सापर्टआ जुदि बाहेरनिफ्राय मोजाङै जुदि फैयो होमबानो जोङो हागोन आरो मानो होनना बुङोबा जोंहा दिनै देग्लाय माने 30 लाख बाजेट जादों अन्य बोसोर जेनेबा 18, 20 बा 25 बा 15 फोरावनो जोंहा जायोमोन नाथाय देग्लायसो सिलभार जुबलि सेलेब्रेसन हिसाबै एसे गुवार बा बुरजा जागोन आरो माने टिमफोराबो माने एसे दा माने थांलाय फैलाय जानाय लोंनाय जिखिनि खरस बेखौ जेनेबा एसे बारा बुरजाहै जेनेबा नागिरबाय थादों डिमान्ड खालामदों बेखायनो जोंहा एसे खरसा बांदों आरो बेवहाय माने भारतनि जि माने मुंदांखा फुटबल प्लेयार बाइचुं भुटिया बिथांखौबो जों हांख्रायदों बिथाङाबो जोंना फाइनाल गेमाव बेवहाय फैगोन दा बेखायनो दा जोंहा अडियेन्सफोरा थांनाय बोसोरफोरनिख्रुइबो बारा जोंहा बांगासिनो दङ आरो VIP आरो VVIP बिथांमोनाबो जोंहा बेयाव डे बाय डे बोसोरफ्रोमबो जोंहा बारायगासिनो दङ बेनि थाखाय जोङो मोजांबो नांदों गोजोननाय मोनदों प्राउड फिल खालामदों जे बिथांमोना फैनानै बेयाव सापर्ट होफैयो बेखिनिखौनो जोङो बिथांमोनखौबो साबायखर होदों गोसो गोरबोजोंनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बिथांमोनखौ बावहरदों बेखिनिखौनो बुंनाय जाबाय आरो आंनि टुर्नामेन्ट कमिटिनि कनभेनर हिसाबै आं खावलायदों जोंनि गासै डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजा एबा बड'लेण्डनि रायजो राजा एबा आसामनि रायजो राजा गासैबो जाहाथे बेयाव जाति जनगोष्ठी माहारि धर्म गासै फारागथि लाखियालासेनो बेवहाय जाहाथे फैनानै लैहोर फैनानै बे माने टुर्नामेन्ट मेचखौ जाहाथे एन्जय खालामफैयो आरो माने बेवहाय जोंखौ माने मदद होफैयो जोंखौ थुलुंगा होफैयो आरो बेखौ ग्रान्ड साक्सेस जाहाथे खालामहोफैयो फैनानै बेनि थाखाय आं रायजो राजाखौ गुरैयै खावलायहरनाय थाखाबाय